नार्जि बुदां मा खोनादों आं बेफोरखौ? अमाराजा मानि मिथिं लिंनो नागिरदों? बे फौसौलिया मानसिनि खोथाफोरखौनो आंनि सिगाङाव बुङो नामा? बुङाबा जागोन। नों दाखालि दावदैखौ खुदुममारनो नागिरनायमोन नामा? बेनिखायनो अमाराजाया बिनानावखौ खुदुमनो नागिरदों होननानै मिथिं लिंनो नागिरलायदों। आं बुंखाबायानो दा आं जेबो खालामाखै होननानै। मा अमाराजाया मिथिं लिंनो नागिरमारदों नामा? माथो दासो गामिनि प्रेसिडेन्टआ आंनाव फन खालामनानै गाबोन फुङावनो मिथिं ज' जानांगौ होननानै बुंहरदों। मा गोदाव सोराव बेफोरखौ मा धेमालि सानदों नामा? आं धेमालि सानदों ना नोंसोर धेमालि खालामनानै लादों? आरो बे अमाराजाखौ मा बुंबावगोन आं? गावहाथ' दुनियानि हिनजावफोरखौ एदावो, दुनियानि सिख्लाफोरजों लाइन मारियो। दा नोंखौ बाबा मिथिं खुंनो नागिरलायबाय। आरो खोथायाथ' सैथो मारबा मिथिं खुंनायाबो मोजां। धोद मा गोदाव सोराव, आंलाय बिनि बिनानावखौलाय मानो खुदुमनांगौ? आरो माना मुनि मानो खोनासंबाय थादों नोंलाय? न' सिङाव थां। आंलाय मोनसे बाथ्रासो बुंनो फैनाय। बाहेराव बानलु बेदाङा दङ। मा खालामगासिनो दंलाय बे बानलु बेदाङा? हारसिंनो जिरायनानै गिटार दामगासिनो। न' सिङाव फैना थाफैनो खोन्था। जागोन दे। नार्जि बुदां, नों मानो खोथाखौ सिरियास लायाखै? नों गाबोन मिथिङाव मा होनहैगोन नोङो? मा होनहैनांगौ जाखो? सैथो खोथाखौ बुंगोन। बिनि बिनानावखौ आं खुदुमाखैना। जुमाय लोंनानै दसे हापां बेमार जादोंबा बेखौ आं मिथिला। थैलाय नोंनि बे आखलखौनो आं सैया। जुमाय लोंबा हापां बेमार जानाय? सान्स लानानै हापां बेमार जाफ्लाना मालायखौ खुदुमनो नागिराखैमोनथ' नोङो दावदैखौ? जानला मानला बुंलाबायनाङालै नों हापां। अमाराजाखौ बुंहरबानो जाबाय आं खुदुमनो नागिराखैमोन होननानै। र फन खालामनि आं। बखि। अमाराजा, मानि मिथिंहाय गाबोन? मानि मिथिं? बर' साहित्य सभानि मिथिं। बांद्राय खुगा दं होननानै खोथा बुङा नोङो अमाराजा। गाबोन फुङाव मानि मिथिं खालामदों नोंलाय? दासो गन्थङाव दै हाबदों। खोमानि गुदुङानो होथेनानै दं। गन्थङावबो गुदुङाव दै हाबाखै, खोमानि गुदुङाबो होथेयाखै। बुं, नों मानि खुसियाव गाबोन नार्जि बुदांनि मिथिं लिंनो नागिरदों? बे नार्जि बुदांखौ समाजनिफ्राय बैखोदसो खालामनांगौ। मानो होनोब्ला बियो आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरदोंमोन। नों नुदों नामा नोंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरनायखौ? मा नुवाखै? सारा दुनियानि मानसियानो नुदों। बास खुदुमनो नागिरदों बास। नों बिदि बुंबा जायाब्ला नोंनि हौवा नार्जि बुदाङा जौ लोंबाथाय हापां बेमार जाफ्लायो। गासैबो बुहुमनि हिनजावखौनो नोंनि महर नुयो बियो जौ फेबा। बेनिखायनो गाबोन फुङाव मोजाङै डायलगफोरखौ रेडि खालामनानै लानानै फै। मानो होनोब्ला आंथ' गारनायाव गैयालै हापां, आंथ' गारनायाव गैया। अमाराजा, नों मा सानदोंहाय? नोंबोथ' हिनजाव सानै साथाम गोसो थोयो हिनजाव लाइन मारियो। नोंखौ माबा बुंदों? सोरजों मा खालामो खुमायो? नोंखौ सोरबा माबा बुंदों? गोजौआव खुदै मुजुलायोबा गावनि मोखाङावनो नांफिननो मिथिबाय अमाराजा। खर' गैयै मानसिफोरासो गोजौआव खुदै गारो दा। सोर फाग्ला फाग्लिया मिथिखानानै गोजौआव खुदै गारोलै? सोर खर' गैयै खुगा गैयै? आच्छा बे खुगा गैयैयानो जाथारगोन। खुगा गैयै मानसिफोरासो गोजौथिंजाय खुदै गारगोन, ओमफ्राय गावनि मोखाङाव नांजागोन। सार खुगा गैयै मानसिफोरा खुदै गारनो हाया। सिरथा। जियानो जाया मानो, नों जेसेबांखिनि बुङा मानो गाबोन मिथिङाव फै। आरो गुस्थियाव थाव गोथां फोनना लाना फैनो हो नार्जि बुदांखौ, आरो हायोबा बिखुङाबो। आंथ' जुथानि मालासो गानहोगोन नार्जि बुदांखौ, जुथानि माला। बेलाय माबायदि गानहोयो? आंनो जेबो बुङाखै नार्जि बुदांखौ। नोंहालाय मानि? आं हिनजाव जानानै नार्जि बुदांखौ जेबो बुङाखै दाबो। जेबो खालामाखै। नोंहालाय मानि खिथाहरनांगोन? दे लिं मिथिङा। बाल्लां नोंखौ गिया। नों मिथिंल' खुं दे गाबोन। आंलाय खुंखागोन ना। खुंलाय, बिराद मिथिं खुंनो होनदों ना। गावनि बिनानाव बादुलिलिखौ आंनि हौवाया खुदुमनो गाबाखै। दान। साला बे हापाङा गावनि हौवाखौ दाबो दामाखै नामाब्रा? दावदैखौ खुदुमनायनि साजाखौ बे हापांखौ होगोन सानदोंमोन, होआखै। जाहरलायदों साला। बास गारथारनाङा बेखौ। गारखायाब्रा, गाबोन मिथिङा फिक्सखा। आच्छा बस, आंखौ माला दावदैजों हाबा होगोन? होनोसै र' साननैसोनि उनावनो। मा बसआ खालि बिदिल' बुङो। आंखौ दावदैजों हाबा होमारगोन ना होमाराब्रा बेलाय? आंथ' बिनि खामानिखौनो गासिखौबो मावजोबो। मा सानबाय थाबाय? बास र'। नार्जि बुदां, नोंलाय मानो एसेबो सिरियास लायाखै गाबोन मिथिं जानो नागिरनायखौ? आंलाय मानो सिरियास लानांगौ जाखो? जेराव आंनि खोथाया सैथोआनो गोजाबा जानो हागौ एसे जमायफेरनानै नों बायदि नुना खुदुमनो नागिरदोंमोनदां, नाथाय खुदुमाखैथ' आं। नुबाय दा खुदुमनो नागिरमारथारदोंमोनसो आरोना नों? मानो बिदि नोङो नार्जि बुदां? मानो बिदि जौ लोंनानै मानो मानसिफोर खुदुमलाबायनो नागिरो नोंलाय? सिरि नोंबो मानो आखल इदि? बेखौनो अमाराजाजों जि नांलाय हरदों। जाफ्लांबायलै हापां, माथो खालामनो। गाबोन मिथिं जाथारोबालाय बेखौनो बुंगोनलै आरो आंलाय। जेबो बुंनांला नोङो। अमाराजासो ना? अमाराजाया मालायखौबा जि बायदिसिना खालामखुमायो बियो। नोंखौबा मिथिं लिंलायनो नागिरदों। जेबो होननाङा, आं दं। नंगौना हापां? बे बारावसो बासायगोन आं नोंखौ, मिथिबाय? बेलेग बारावबा आंनो मिथिं लिंगोन नोंखौ, आंनो। देलै दे हापां, आइ लाभ इउ। जेबो आइ लाभ इउ गैया। आइ लाभ इउ हापां, आंनि जिउनि सना फिथर। बुरखायफ्लाथारनाङा आंखौ। दे ओंखाम खुरदो, उन्दुनोसै। गाबोन फुङाव मिथिङावबो थांनांगौ ना। खालाला सिंसिं हिनजाव खुदुमनायनि मिथिं लिंनो नागिरदों, बिहा खुसि मोनथारदों। माबा दावहायाव थांनो नागिरनाय, मा थांनो? र' खुरैनि आं।
बे अमाराजायाबो माखौ माखौ साननानै मिटिं लिंनो नागिरलायखोब्रा आरो आंहाबो जुमाय फेबा मानो बिदि जायो फाग्ला फाग्ला गोदाव सोराव। एन्टनिय' जोंलारि फिसाया थांमारबाय जापानाव। औ आरो मोनसे खोथा आयै, नों मानो जोंलारिनि मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा होयो? आंलाय मा हेंथा होखो? आंथ' जेबोखौनो हेंथा होआखै। जोंलारिखौ मानो बिदि बुंनाय नों? जोंलारिया जापानाव थांनो मोना होननानै, हाबानि उनाव जेबो खामानि मावनो मोना होननानै। बेखौनो गाज्रि मोननांगौ जाबाय नोंहाबो। जोंलारि फिसाखौ अननानैसो जेबो खामानि मावनाङा होनदों दा। जोंहानो जोबनो गैयै खामानि दं न'आवनो, जोबनो गैयै धन सम्पति दं। बेफोरखौ बिहामजो फिसाया नायफैयाबा न'आवनो माखासे खामानि थांनानै गुबुननि खामानिखौसो मावहैनोसै होमबा बेहा। आं बेफोरखौ साननानैसो बुंदोंमोन एन्टनिय' फिसा। नोंलाय मानो मोनफ्रोमबो बिमानि खामानिखौनो गाज्रिल' नुयो? आं जेखौ मावो बेखौ खालि गाज्रिल' नुथारो माथो नों फिसा। बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय? बिमानि गासैबो खामानिखौनो गाज्रि मोनोब्ला? आयै, आं नोंनि खामानिखौ आं जेबो हेंथा होनो थाङा, नाथाय जोंलारि आरो आंनि गेजेराव हाबनानै गावनि डिसिजनफोरखौ होनो नाङा। आं सानो जोंलारिया जेखौ लुबैयो बेखौनो मावथों। आं जोंलारिखौ खामानि मावनाङा मानो होननानै बुंदों? हौवायाबो खामानि मावोबा हिनजावाबो खामानि मावोबा समखौनो मोना जायो। गथ' गथाय खाङोबा गथ' गथायनोबो टाइम होनो हाया जायो। दाथ' न'आवनो बेसेबांबा खामानि दङ। बेफोरखौ सामलायनो थाखाय नोंथ' दंखायोना। नोंखौ सामलायनो थाखाय जोंलारिया थानांगोन। आं बेफोरखौ साननानैसो बुंदों एन्टनिय'। आं ओरैनो बुङाखै। नोंसोरनि सोमोन्दोखौ आं गोसो गैयाबाबो एक्सेप्ट खालामलायबाय। आंनि खोथाखौबोथ' मानिनो हायोना एन्टनिय' फिसा? आंनि खोथानि जेबो जबान गैया नामा? बुंलाय। नोंहा एसेबां बिदि जाथारबाय आरो नोङो मोजां मोननायखौ सिगाङाव दोननानै बिमानि गोसो सिङाव मा सानो मा थायो बेफोरखौ नों जेबोखौनो नुला। आंलाय नोंसोर सानैखौबो हाबा होनो नागिरबाय। आंलाय नोंसोरनिफ्राय माथो लुबैदों? जानो गोनां बिहामजोआ खामानि दा मावथों, न'आवनो थाथों बेखौसो लुबैदों दा आंलाय। बेखौनो नोंहा गाज्रि मोनथारबाय नामा एन्टनिय' फिसा? आंथ' जेबो गाज्रि बुङाखै। न'आव फैनानै न'आव थाफैनायालाय माथो गाज्रि खामानि जाखो? न'आवनो रुवाथिफोर थाखागोन। नों बाहेरनि खामानिखौ मावनो नों दङ। न'नि बेसेबांबा गिदिर सम्पतिफोरखौ लानानै माथो खालामनो सानखो नोंलाय? जुदि बिहामजो फिसाखौनो खामानि मावहोयोबा नों बेफोरखौ जेबो साननाङा आयै। जों गासैखौबो थिग खालामगोन। आंनि बुंनायालाय माथो रज'बावनो, जेरावबो रज'खाला। बेनिखायनो जौ बथलखौ सोर बुख्रुबनानै गालांनाय बेखौ मा बारनो हम? आं नागिरगासिनो आयै। जोंलारि, नों आंनि फंसेबो बाथ्राखौनो मानिमाराना? आं सानदोंमोन एन्टनिनिफ्राय गोजान जागोन खोमा होननानै। जुदि आं साख्रि दामाव होननाय खोथाखौ बुङोब्ला, जापानाव दाथां होननायखौ बुङोब्ला, जापानावबो थांबाय, आंनि फिसाखौबो गावनि आखाइ मुथियाव दोनबाय नों जोंलारि। आं जोंलारि, बे खेबाव नोंखौ आं आसामावनो फैफिननो जायगा होला। बार फैगोन नोंनि गोथै देहायासो। गाबोन अमाराजाया मिटिं खुंदोंलै। नारजि बुदाङा गावनि बिनानावखौ खुदुमनो नागिरनायनि थाखाय। दाखालि जौ फेनानै हाफां बेराम जानायाव बे खुदुमनो नागिरनायखौनो होमबा? होमबा खोथाया सैथो मारसो। आंलाय नङासो सानदों। नंनायालाय नंगौ आरोना। नारजि बुदाङा जौ फेनानै ओइदिनखालि जोबोद मोसादों, रंजादों। आरो जौ फेनानै हाफां बेमार जादों बेहा। दाउदैखौनो हाफां साननानै खुदुमनो नागिरदोंमोन, नाथाय खुदुमासै। बेखौनो लानानै मिटिं खुंनो नागिरदों आरो अमाराजाया। आंलाय दालाय माथो होनबावनोलै, नायनाल' थानोसै आं बुस्थुआ मा होनना। निउस मोनलायबाय दे गाबोननि थाखाय। आर्टिकेलखौ एसे लिरनानै दोनखानोसै आंहा। अमाराजा आरो नारजि बुदांनि मिटिंबावसो। दे नोंसोराबो खामानि मावथारनांगौ नङा होमबा? जेसेबांनो निउसफोरा ताग्रा जायो एसेबांनो मोजां आरो। दासान्दि हिनजाव हौवा लाखानानै खाराखै नामा? जेसेबांनो बेफोरबायदि निउस होबाय थागोन एसेबांनो सोलोसो मोनोलै माथो। बेनिखायनो हिनजाव लाखानाय हौवा लाखानायखौ बाबायलां। नंगौ नामा? होमबाबोथ' खामानि नालाय खामानि नङा होमबा, रादाब होबाय थानांखासिगोन। माथो खालामबावनो सन्थ'दस्ति। मावनानै जायाबानो जाया माथो। जेबो खामानियानो मावनो हायाबा इजि नङा, मावनो हाबा गासिबो खामानिया बेबायदिनोसै आरो। आंथ' सानोलै जाम्बा जाम्था नालाय बोथिथामखौ मोनजानानै आरामसे ओंखाम रानजायालासिनो जिउखौ दैदेनलांनो हाबानो जाबाय। गस्ला जि जोमफोरखौ नांगौखिनियाव बायनानै गाननो हाबानो जाबाय। आंना बेफोरनोसैलै। आं बांद्राय साननो रोङालै दस्ति। आंबो बारा सानालै बेफोरखौ, एसे जब मोनजाबानो जाबाय होननानै सानो। जोंना दावसे देलायासो मालाय माहाजोन जाबानो जाफालाबायनो गोसो जायो।
मालाया गारि बायदों होनबा बेहा ट्रेन बायगोन मालाया ट्रेन बायदों होनबा बेहा हेलिकप्टार बायगोन बेफोरबायदिसोलै दाउस्रि देलाया मानसिनाव बिराद एनार्जि दंलै बेनाव बेखौ खालामनो सानो खालामथारनो नागिरथारनाय मोनसे हुदा दंलै दाउस्रिनाव बेखायनोथ' आंबो मालाबा जेबो होना खिन्थु दाय मावनानै लायोना बेसो बाप्पावै मानि मिथिं जालायखुमादोंब्रा नोंसोरलाय एसे अर सायदोंरा आच्छा दे मोनसे खोथा नङाना मा खोथा अमाराजाया माथो मिथिं लिंनो नागिरदोंनो गाबोनो खोनानाय मथेबा नारजि बुदाङा माथो अमाराजानि बिनानाव दावदैखौ खुदुमनो नागिरदोंबालाय माथो खुदुमदोंबो होननाय खोनादों नंगौना खोथाया आं बुस्थुखौ नायोल'लै मा होनना मानिबायलै आङो नारजि बुदांखौ डेन्जार मिहि गुन्दाथार माथो नारजि बुदाङाबो एसे गुन्दा जाख'दे बेबो जुमाय लोंनानैसो खुदुमनो नागिरदोंमोननोलै बाप्पावै मानिबायलै आं नारजि बुदांखौ दामनांगौलै नारजि बुदांखौ साला नोंहा दामैबानो जाबायलै आंलाय दामखागोन ना थिगसे दामब्रेगोन आंखौ ओरैबायदि दामखावगोन जुदि बेयो खुदुम मारथारदोंबा दानो थांनायनि दामिया मानो नों र' होमबा थांमारनि गसाय थांबायबो जायखिजाया जाथोंलै गेजेराव हाबथारनाङालै सन्थ' आं गैयालै बिदियाव आं बुस्थुखौ नायोल' आच्छा दस्ते जोंलारिया थांबायना दहाय थांबाय गाबोन मोनहैसिगोन बे जापानाव दे मोजाङैनो मोजां थांबाय मोजाङानो जाबाय ओइ नारजि बुदां बाप्पावै नोंलाय सोर जालायखो आं बे न'नि रुवाथि मुङा आंनि मानामुनि बाप्पावै बोरो नारजि बुदाङा बे न' सिङाव दङ थांलाय आंखौ फैदों होननानै खोन्थाहैलाय बा मालाबानो रुवाथि लाबोनानै दोनफैलायबाय थफिराम कंग्रेचुलेसन्स थफिराम आं नोंखौ उइस खालामनोनो बावदों फिसाला मोनबायबालाय नोङो मोनबायथ' आरो मा मुं दोनदों जुनियर थफिरामखौनो दोनबाय आं मानि एखे नामखौ दोननांगौ जाखोसै गोसोब्रा आंनि गोसो दे ओमफ्राय मानोबा फैदोंमोन माने नारजि बुदांखौसो आङो एसे खबर लानो फैदोंमोन बे मानसिया थिग नंगौना नङालै मालानो बेसेबां दुस्थ' जाखो बेलाय माने बुजियासै आं दावदैखौलाय मानो खुदुमनो नागिरनाय बेलाय नोंबो खोनाहैलायबाय नोंसोर गामियावबो गोसारहैबाय होमबा बेफोर खोथायालाय गोसारखागोन ना मानो इसिबां मानसियालाय खुजालि जाखो बेलाय मानसियाहाय गावबागाव थांनानै सोंहैबानो जाबाय मानो खुजालि जादों बहा दं मानसियालाय दुगैगासिनो खोमा आच्छा दे नेगोन आं ओमफ्राय नोंलाय रागाजों लोंफेराखै होनबा नारजि बुदांखौ रागालाय जों लोंखादों होमबाबो दा खुदुमथाराखै नालाय जेबो बुङाखै आं होमबाबो जेसेबां बुंनांगौखौ बुंबाय आरो उनावबो बुंबाय थागोन आच्छा मानसिया खुदुमथाराखै होमबा खुदुमाखै आच्छा होमबाबोथ' खुदुमनो नागिरदोंना बियो औहायो बेखौनो गाज्रि मोनदों आंबो नै खुदुमनो नागिरदों माने मोनबाथ' खुदुमगौमोन उनावहायबो बेफोरबायदिनो आखल जालांबाय थागोनबा नारजि बुदांना बारा थिग नङा बायदि मोनबाय आं नारजि बुदांखौ एसे बुंनानै गालांलाय थांलाय बेनि रुमाव र' फन हरदों न'निफ्राय हेलौ बादालि गथ'आ गासो गायदोंहाय थाब फैलाय मानो गाबदों नों सो गाबदों नामा आंसो गाबाखैहाय आच्छा दे आं थांगासिनो ओइ मा जाखो जुनियर थफिरामा गाबदोंनो बेनिखायनो थांनोसै आं आयौ नायनो फैनाया नारजि बुदांखौ फिसाला गाबनाय लोगो लोगो थांबायबो बे मानसियासोखौबा मा होनगोनथाय आं जाम्बाबो नङा सियानबो नङा बे थफिरामखौ दिनैबा हले आंखौ रावबो डिस्टार्ब खालामथारना हाबा नागिरनायनो नागिरदों जाथारलायबायना आंहा नागिरनायनो नागिरदों मा जालायखो आं जेब्ला नागिरनायो आंखौ डिस्टार्ब खालामनाङा होननानै बुंदोंना आं माबालै आफाया माथो गाबोन मिथिं खुंनो नागिरदोंनो बेनालाय माथो मिथिङानो जोबा माबालै बे बाराव माबा फावगालि बिफा बेखौ मिथिं लिंनो नागिरदों आयौ मा जालायखो जोंहानि आनैखौ खुदुमनो नागिरदों होननानै आरोना आनैखौ खुदुमनायनि दायाव आफाया गाबोन फुङाव मिथिं खुंदों आयौ नंगौना नङासै नङा जाबाय नामा दा मा बुंगोनलै बिदिखौ बेनोथ'हाय माथो बुंबावनांगौ जाखो दालाय जुमाय फेनानैसो खुदुमनो नागिरदोंमोनदां बेबो होमबाबो बे खुदुमनाय आन्थाखौलाय मानो मिथिं खुंनांगौ जाखो खुदुमाखैबो ना बियो आला आं नोम्फाखौबो वा आंनि खोथा सोलिगासिनो माथो नोंलाय मिथिं खुंनो नागिरदोंबालाय मानो मिथिं खुङा बेयो आंनि बिनानाव दावदैखौ नोजोर होनायखौ आं ओरैनो गारगोन नामा आं ओरैनो गारा मानोथो मिथिं खुंनांगौ जाखो खुदुमनो होननानैथ' खुदुमाखैना दा नारजिया जौ फेनायावसो हाफां बेमार जादों बाहानायाथ' बेना ओरैनो हाफां बेमार जाफ्लानाय नाथाय बिनि इरादायाथ' गाज्रि ना नोंसोर मा जालाय होमबाबो आरोहाय नंखाय फिसा खोथाखौ लानानै मिथिं खुंलायनोसै आरो नोंहा नंखाय फिसा खोथा आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरनाया नंखाय फिसा खोथा जाबाय नोंनि थाखाय फिसा खोथायालाय नङा आरो होमबाबो रोङि मानसियालाय माथो बुंनो रोंबावनो आरो नागिनखौ नायनोसै आहा नों बे नागिन नायनानै मानसियानो जिबौ दांसेसो जाबाय नोङो मानि इसिबां नागिन लगाय मथु पातुआ आं नागिन नायगोनहाय बिनि उनाव मा नायै नाय आरो आंहा दासान्दि साबधान इन्डियाबो नायाखै
साबधान इन्डिया नायनानै आंखौ माबोरै बुथारनो फिसायखौ माबोरै बुथारनो बेखौसो सोलोंनो नागिरदों नङा होमबा गाबोननिफ्राय साबधान इन्डिया क्राइम पेट्रल नायनाय बन्द बन्द नङा माथो आंहा नायनांगौ बाथो नोंनि खोथाखौ लाया आं नोंबो बारा जाबायब्रा दाना माने इंलिस रोंसै हिन्दी रोंसै फरायनोबो रोंसै बहा लानो आंनि खोथा नङा होमबा बिदि नङाहाय मा नोंनि खोथाखौ लायालासिनो दङ नामा दिनैसिम जेबो होनांला आंखौ आं उन्दुनोसै गाबोन फुङाव थाब फोजा फुंनि 8टायावनो दङ नारजि बुदांनि मिथिङा दा नोङो दावदैखौ बदनामथि खालामनानै बिदि मिटिं खुंनो नागिरबाय उनावहाय दावदैखौ रावबो लाङाबा आंनि बिनानावखौ जुदि रावबो लाङा अब्ला नारजि बुदां लानांगोन मा होननाय जादोंहाय बेना माथो नारजि बुदां लानांगोन आंथ' बेखौसो नायदों आयै माबायदि सानथारो नोंलाय गावनि बिनानावखौलाय हाबा जाखानाय हौवाजोंलाय बोरै हाबा होनो सानखो नोंलाय आं डाइरेक्ट आंनि बिनानावखौ हाबा होनो सानाखैब्रा आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरदों नालाय मानसिफ्रा आंनि बिनानावखौ हाबा खालामनो नागिराना बेनिखायनो नारजि बुदांनो बेसो लानांसिगोन आंनि बिनानावखौ बेनिखायनोथ' आं गाबोन मिटिं खुंनो नागिरदों मिटिं आयु जात जातसोहाय बे मानसिजोंबो आरो मा सानबा मा जागोन सानबाय थायो दां हर सान आंनि दिमागा आंनि मेलेमा आंनि गोसोआ 24 घन्टा खारबायानो थायो उन्दुनाय मानि सानो आङो गाबोन मा खालामगोन मा खालामबा मानसिफोरखौ थगायबा बोरै मा जागोन साफ्रोम मानसिफ्राबो आं बायदिबाथ' देरहाथारबायमोन दोन नों बायदि जाजोबनांगौबाथ' जावलियासो जाजोबगोन मानसिफ्रानो फाग्ला फाग्लिसो जाजोबगोन नोंनि खोथा बायदि जाजोबा नायनोसै आंनि बायदि जागोन ना जाया गाबोननि फुङावसो नुसिगोन दा काल सुबह होने दो उसके बाद क्या होगा देखने दो आरो दा आं हिन्दी रायलायदों होननानै आंजों हिन्दी दा रायलायफाखा जागोन दे माबा मोनसे दाय मावनानै फैलायबायदां बेनिखायनो मोखाङा बेना बेफोरबायदि जानानै दं मा दाय मावनानै फैलायखो बेबा आयो बाला क्लिअपेट्राया जुदि गावनि जुमायखौ माने जौ बथलखौ देख्रुबनायनि आन्दोआव आंनि आखाइ दं होननानै मिथिब्ला आंखौबोथ' गारनाय नङाहाय गिनायालाय लोहो गिथारदों आङो होमबाबो आंनि फिसाजोखौ बुहोदोंना बे क्लिअपेट्राया गायाबाला गाया जियानो जाया माने एबार गिदिर रिस्क लाथारगोन आं बाले थांफैदोलाय मा एसे गोबाव थोरसि सुयो बाल नोंलाय माबा गोजां बोथोरावबो इसिबां गोबाव थोरसि सुयोना नोङो नोंना आखायालाय गुसुजों थरथुमा बिदि दैखौनो गले दांबाय थानो फुंनिफ्रायनो सान ओंखारनायनिफ्रायनो थोरसि हुगासिनो 2 घन्टा जालायलांबाय दाबो जालाना नोंहा जाया आंना जेब्लासिम थोरसिया साफा जाया अब्लासिम आं हुबायानो थागोन आंनो गासैबो खामानिखौ पारफेक्ट नांगौ आयो बाला मा सुखुनोबा सुखुहायो आं साहा लोंनोसै जेब्लासिम आंनि थोरसि सुनाया जोबा थोरसिया साफा जाया अब्लासिम आं साहा फुदुङा आयो बाला रोंलां नोंखौ आयो थाम्फै देलाय दङ ना नोंनोलाय मानो नांगौ थाम्फै देलायखौलाय थाम्फै देलायजों मोनसे खामानि दङमोन मा खामानि दङ थाम्फै देलायजों मोनसे खामानि दं मा खामानि दं देलाय बुंलाय जायफ्रा आइनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा आइया बेफोरबायदिनो बुंलाबायो आं गाज्रि मोना मानो फैदोंमोन नों माथो दाना जि सुयोबालाय जों आइनि दखनाया एसे जिनाय दङ बेखौ सुनानै होनांगौमोन नों दखनाखौ लाबोफादोंना फायाखै आं दखनाखौ लाबोफायाखै आइया गानबायसो थादों दखनाखौनो नंगौ नामा दखनायानो गैया आइनाव बांद्राय गांनैल' दङ दखनायानो गांसेखौ सुबा गांसेखौ गानो गांसेखौ गानोब्ला गांसेखौ सुयो दा गांनै बायदिया जिनानै दङ बेखौ सुथेनानै होगोन ना जि जिनायखौलाय मानोथो गानहोबाय थानांगौ जाखो आं जरासे हरगोन आयै आयौ बाला गैया मा दखना बहा दखना हरनो ओंखारलाबायदों नोंलाय नोंनि जरासे दखनाखौ हरबा माथो जायो आंनो दखना नाङा जेखौ सुथेना होबानो जागोन नोंथ' सेंग्रा जालाय जाबायहाय बिमानि थाखाय दखना गांसेबो बायनानै होनो हाया नों बिमानि थाखाय दखना गांसेबो बायनानै होनो हायै माबायदि फिसाला नोंलाय नोंथ' दा उन्दै जानानै गैलाहाय मासथिनि नोंथ' दायो 19-20 बोसोराव नङा होमबा नंगौ होमबा साननानै नाय थाम्फै देलाया नोंनिख्रुइ बेसेबांबा उन्दै होमबाबो बियो फैसा खामायनायनि माथा मारिबाय थायो नों बुंबा गाज्रि मोनगोन आरोना आंखौ आयै गाज्रि मोननाय बाथ्राखौलाय मानो बुंदों जेबो नङा खोनासं बे बुहुमाव फैसा नङाबानो जेबो जाया जायफ्रा फैसा गैयाबानो रायजागोन नोङो फैसा थाबानो फुजिजागोन
आखायाव फैसा गैयाबा जेरै आं नोंखौ बुंदों बिदिनो बुंजागोन आरो बुंजाबा गाज्रि मोननानै लाब गैया मानो होनोब्ला फैसा खामायनो रोङिफोरा रायजाखानांगौ बेनिखायनो जि एसे हायो आखाइनि खामानिफोर मावनो हायोबा माव सोलोनि खामानि मावनो हायोबा माव बोलोनि खामानि मावनो हायोबा माव गतिके माबा मोनसे मावथार जुदि जेबो खामानि मोनाखै टिउसन ला सासे गथ'खौ फोरोंदावबानो सानै साथामखौ मोनलांगोन जुदि टिउसन फोरोंनो रोङा हाजिरा माव जगालि मावहैथां बेवहायबो जुदि नोंना खर'आ खामानि होआखैबा ससियेल मिडियायाव मोसाथिंलाबाय गाबख्रावथिंलाबाय सासे मोजां इउटुबार जा ससियेल मिडियानो दाना माखासे मानसिफोरनो फैसा होसै माथो आरो ससियेल मिडियायावनो बायदिसिना प्रचार खालामना लानो हायो गय दखानफोर होनानै ला 1000सोनि गय दखान हो आंनि गय दखानाव मानसिफ्रा गय जाफै होननानै बुं बेवहायबो जुदि जायाखैबा ना बेफारि जा दाउ बेफारि जा दाउ बेफारावबो जुदि जेबो जायाखैबा दाउ दानग्रा जा बोरमा दानग्रा जा बेवहायबो जुदि जेबो जाथाराखैबा दख'ना बेफारि जा दख'ना बेफारावबो जुदि लस थांदोंबा मेथाइ खननाय जा बा फिल्माव एक्टिं खालामनो नाजा माबा मोनसे खालाम नों मिथिबाय बे बैसोआनो गाव मा मावगोन बेखौ डिसाइड खालामनायनि बैसो उनावहाय 25 बोसोर जाबा 30 बोसोर जाबा गोजौआव नायदावनानै गाबबाय थानांगोन बैथिंबो जाया बैथिंबो जाया दुखुनि स्टेटास होबाय थानांगोन मिथिबाय जायफ्रा बे 19-20 बोसोरानो सिरि दावगा माने थांखिनि सिरिखौ गाजोनाय जायो उनावहाय 25 बोसोराव एसे जाहैसिगोन लस जानाय एसे बोखांहैनाय जाहैसिगोन 30 बोसोराव एकदमबारे स्टेबल जासिगोन बिदिनो माबा मोनसे मावदो आरो फाग्ला गथ' आं बुंनाय बायदिखौनो खालामगोन दे दा आं जेबोखौनो मोनाखै गामियावबो हाजिराखौनो मोना आं नोंनो फ्रियाव एसेबां गियान होबाय बेखौ लाबा ला लायाबा गैखाला नों जेबो होमबालाय आं थांनोसै जायफ्रा दख'नाखौ लानानै फै आं सुनानै हरगोन जागोन दे ओइ मानसिखौ मानो बिदि बुङो नों आंलाय नंगौखौसो बुंदों दा नंगौखौ बुंनालाय माथो खिथुआव बारनांखो गुबुनखौ बुंबाबो जायफ्राखौ जेबो बुंनाङा आयौ बाला जायफ्रा होनबाथाय जि हेफाजाब होयो गोसोसो थोआयना माबायबा एफा माहाजोन सेंग्राफ्रा बेखौ गोसो थोयो बे जायफ्राखौसो नोजोर आयौ बाला नै आंहा बावनानैसो दं दिनैहाय अमाराजा आरो बानलु बेदांनि मिटिं दङ ना बाला निउस खालामहैनि मादै दाउस्रिया थिगानो बुंदों आं सासे फिसाला जानानै बिमानो दख'ना जरासेखौनो मोजाङै होनो हाया मागोआवबो मोजाङै दख'ना होनो हाया फुजायावबो होनो हाया बैसागुआवबो होनो हाया एबारनि मागोआव आं आइनो दख'ना जरासे गोदान होगोन बे आंनि समायखेरा जोंलारि फिसा सहैबायबा औ आफा आरो आं क्लासावबो फैखाबाय मोजाङैनो मोजां सफैबाय आं जापानाव दे फिसा मोजाङानो जाबाय दे होमबा आफा आं उनाव कल खालामगोन बाय दे फिसा एबारनिफ्राय गासैखौबो बावथ'नानै फरायनायाव गोसो होनोसै अहायो जोंलारि अहायो गजाइमास नै आहा बुंनोनो बावगारलाय लांथारसिगौमोन गुबुननि भाषाखौलाय इसिबां थाबनो बोरै रोंनांगौ जाखो दे आंबो मालाय आदै बानलु फिसा जोंलारिया सहैबायना औ सहैबाय बानलु फिसा मानोबा फैदोंमोन ओरैनो फैदोंमोन दिनै मिटिं दङ ना नोंसा बिफानि औ दङ गावसोरनो गासैखौबो सामलायगोन होननायखाय आं जेबो सानाखै आं आइ आरो आफानि सायाव फोथायनाय दं दे जोंलारि नोंनि खौरांखौ आं डाइरेक्ट लानो हायाखैबाबो आदैनिफ्राय मोननानै गोजोननाय मोनबाय मोजाङै थाबानो जाबाय जोंलारि